हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनो लाग्रोबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन गुड निउज। आसामनि रांखान्थि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै प्रेस मिट खालामदोंमोन। दा बे खालामनायनि गेजेरजों बिथाङा गोबांथार जोंनि आसामनि जौगाथायनि खामानि मावनायनि माखासे बाथ्राफोर बुंलांदों। दा बे बेलायाव नोंथांमोनहा मा दं जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन मोनफा मोनफा बिथिंनिफ्राय। दा बेवहाय फरायसालि गायसननायनि, फोरोंगिरि थिसननायनि गासैबो गुदि बाथ्रा, गोबां लामा सामा बानायनाय बायदिसिना हेनटेन बिराद गोबां रांखान्थियारि जौगाथायनि खामानि मावनायनि बिथाङा थिरांथा लानाय खोथा होदों आरो। दा गोबाव खालामाजासे नुनो मोननाय जागोन फार्स्टआव आसामाव आरोबाव बिथाङा लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि मोन्नैबो प्राइमारि सेक्सननि थाखाय गासै फोरोंगिरिफोरनि 3947 पस्ट भेकेन्सि फोसावना होनाय जादों आरो बेयो फ्राय एप्लाइ जासिगोनानो 12 सेप्तेम्बर मोनानि हर गेजेरनिफ्राय जागोन। बेनिफ्राय सेकेन्डआव दङ गोजौ फरायसालि अदेबानि हाइ स्कुलनि थाखायबो गासै ग्रेजुवेट टिचार 5746 सा भेकेन्सि बिथाङा फोसावनानै होनाय जादों। दा आसा खालामो जायफोरा क्वालिफाइड बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय दङ बिथाङा आसामाव आरोबाव गं 20 सरकारि देहा फाहामसालियाव किडनि डायलिसिसनि थाखाय फ्रि फाहामथायनि सुबिदा फोसावनाय जाबावबाय। दा बैफोर 20थाखौ बाक्सा, काछार, MMCH गुवाहाटीनि जागिरद, गहपुर, मार्घेरिटा, हाइलाकान्दि, लामदिं, बरपेटा रड, रङिया, क'क्राझार, हाफ्लं, बजालि, बिलासिपारा, सराइदेव, माजुलि, बक्काजान, जरहाट, सदिया आरो कामरुपनि सरकारि फाहामसालिफोराव बेफोरखौ मोननो हानाय सुबिदा जागोन होननानै बिथाङा फोसावदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बिथाङा बुंबावदों गुवाहाटी नोगोरमानि माजमजियानि महेन्द्र महन चौधुरी हस्पिटाल अदेबानि MMCH आरो काहाला फाहारनि TB हस्पिटालजों जयै 3थि मेडिकेल कलेज फसंनाय जागोन होनदों रायजोआव, जाय सा-सानजा भारतनिनो अदेबानि सानजा भारतनिनो बेयो देरसिन मेडिकेल कलेज जागोन होननानै बुंदों। बेनि पेकेजआ 2050 कौटि रां जागोन होनना बुंदों। बेनिफ्राय नुनो मोन्दों बिथाङा आरोबाव गोदानै 9था आइजोफोरनि कलेज फसंगोन होनदों। बेफोरखौ काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दि, बरपेटा, नगाव, गवालपारा, दरं, बिलासिपारा, गलकगन्ज बेफोरबायदि जायगाफोराव फसंनाय जागोन होनदों आरो बेनि थाखाय 303.3 कौटि रां थिसननाय जागोन होनदों। बेनिफ्राय दङ आरोबाव गोदानै गं 6था डिग्री कलेज गायसननाय जागोन बा फसंनाय जागोन होनदों। बेफोरखौ सनितपुर, तिनसुकिया, माजुलि, चिरां, उदालगुरि, बाक्सायाव फसंनाय जागोन आरो बेयाव गासै 100 कौटि रां थिसननाय जादों होनदों। बेनिफ्राय दंबावो आरो बिथाङा गोदानै 10था ल' कलेज, आयेननि ल' कलेज फसंगोन होनदों। दा बेफोरखौ डिब्रुगड़, तेजपुर, सिलचर, सालखिमपुर, रङिया, टिहु, बिलासिपारा, रहा, जरहाटआव फसंनाय जागोन होनदों आरो बेनि थाखाय 33 कौटि रां थिसननाय जाबाय होनदों। आरो दंबावो गुवाहाटी नोगोरमानि मालिगाव सारियालियाव गोदानै फ्लाइअभार बानायगोन होनदों। बेनि थाखाय 420.75 कौटि रां थिसननाय जाबाय होनदों। बेनिफ्राय गोदानै तेजपुरनि मिसन सारियालियाव फ्लाइअभार बानायगोन, बेनि थाखायबो 321.41 कौटि रां थिसननाय जादों होनदों। आरो गोदानै दाब दाब जायगायाव गोबां जानथायफोरखौबो आरो जायगाफोरखौबो गोबांथार बुंदों बिथाङा। बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ, बिथांनि बिबुंथियाव खोनासंना लाबानो जाबाय। दा बेयावहाय गासैखौबो बुंजोबोबा जोबोद गोलाव जागोन बे भिडिअआ, मानो होनबा बिथाङा 1 घन्टा 1.5 घन्टानिबो बारा सावरायदों। बेयाव बैफोर नामफोरखौ मख'नायाव गोबां गोलाव सम लादों। दा जिखिजाया बैफोर लामाफोरखौ बानायनो थाखाय 2626 कौटि रां लामाफोरखौ बानायनो थाखाय थिनाय जाबाय होनदों, जायजों थांनाय आरो फैनाय आलादा जागोन अदेबानि 4 लेन्सफोरनि सुबिदा जागोन होनदों। बेनिफ्राय गोजौआव मख'जानाय गासैबो हाबाफारिफोरखौ बिथाङा बे बोसोरनिनो जोबथा सान अदेबानि 31 डिसेम्बरनि सिगांनो जागायजेनजोबगोन होननानैबो बिथाङा थिरांथा लादों। दा आसा खालामो बेफोर गासैखौबो जाजोबोबा आसामा आरोबाव आगानसे दावखोलांनाय जाबावगोन। आरो बिनि अनगायैबो बिथाङा नैबे थांनाय मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो गोबां बायदिसिना आसनि फोसावगासिनो दं, नोंथांमोना नुगासिनो दं। आरो बिथाङा खोथा होबावदों उनावहायबो बेबायदि फोसावलांबाय थागोन होननानै। दा बेखिनिमोन, एसेनोसै। जायफोर नोंथांमोना गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हानाय जागोन। गोजोन्थों।